खुलुमबाय आंनि जबान लकेसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सबाय मा जेव जेव फगवान होननाय महर लानानै सोरनाबा दा मुगैया ओमफ्राय बिब' बिनानाव खर' लोबनानै आरोना स्र' ओंखारबावबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोना चेनेलाव नुनानै एसे मिथिखाबाय जानो हागौ जोंहा दिनै थांनानैसो प्रग्राममोन आरोना ओमफ्राय बाट बिफाया मैया 12ता साराय 12तायाव सफैदों नालाय दोखो दोखो मेंनाय ओमफ्राय आरो बिखुनजोनि एसे माथा बेसेबांबा गोबावनि माथा एसे संनायखौनो लोंबाय आरोखि मानसिया दै लाव लावखौनो दा बुंसे बेस्रा मेंनायजों गोदो गोदो उन्दुनानै सेल सेला गावनो ओमफ्राय फोजाबा बुंबाय थायो आंहाबो थानो मोननायावनो मोननाय आरो मा सिन्था नङा होमबा सनाफोर नांगौबा गाबोन फुङाव थांगोन होननानै आङो दिनैनिखौ केन्सेल खालामबाय आरोना ओमफ्राय गावबो होनबाय बिराद मेंनाय मोनदों आं होननानै ओमफ्राय लेंदोंमोन आंबो दा बाट मा होनो गावहा दुगैखां लोबखां दसे उन्दुनानैसो फैसिगोन जाहैदों बिफा फिसाहाय स्कुटिजों फैनोसै जों आवगायग्रोनोसै आरो सनाफोर जोंनि फुराना न'आव आरोना सनाफोर दिनैसो देखायनो हासिगोन आङो मैयाथ' खोमसिमोन नालाय देखायनो हायाखैमोन फिलि फिलि लेंहरलायो आरोना नै गाखोना लागासै सिदा सिदि सौहैग्रोनोसै आयै सनाफ्रा देलाय मालाय दंखाजोबो बार्थडेनि जोंहानो एसे लेट जाफैबाय बोरो बार्थडेआ बिथुआ आंनि बिनानावफोर माबाफोरसोहाय सनाफोर बोरो बिथु बोरो आयै खिन्था बिसोर जानो दं नोङो बार्थडे बया रेडि जानानै दं जोंना फंबाया जोबथारनाय ना फैदो बार्थडेनि हाबाफारिखौ आगोल मावग्रोनोसै आरोना बेनिफ्राय दा लासै लासै देखायबाय थानोसै आङो जों गोदो बबे न'आव जन्म जानाय बबे खनायाव जन्म जानाय बबे नारें खमला सिङाव खियोमोन सब खिथाजोबगोन आं सोनाबा नोंथांमोननो नायलांबाय थादो आंनि बिनानावमोनफ्रासो बिराद मिलायबाय आरोना फंबाय बिनानाव आंनि भिडिअ नायग्रा गोजा आब' जबानि भिडिअ नायनांगौ होनग्रा गोजा नायना नाया नोंसोरो जायना मबाइल दं नायजोब आरो साबस्क्राइब थुनानै जोब बिराद मस्ति आरोना स' नै रेडि खालामनानै दोनजोब्बाय नै मालाय बेलुनखौहाय स' जोङो केक हानायनि हाबाफारिखौ केन्डेल खोमोरनायखौ मावग्रोनोसै आरोना नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसेनो इन्टारेस्टिं देखायनो सेस्था खालामगोन आङो जोंहा माखासे मादैमोन माखासे बाजैमोन आइया मिनिगासिनो दङ जौफेबाय एसे माबायाव लोगसारासो फंबाया लोगसारा नुजाथ'वानो आं एसे गिदिर इउटुबार जाबासो नुजागोन जाहैदों बिब'नि चेनेलाव सनाफोर माम्बार गिदिर खालामना होदो आरोना आंखौबो नायलांबाय थादो ओमफ्राय माखासे मादैमोन माखासे बाजैमोन ओंखारनो होननानै देलायहैदों पाउडार लागायहैदों माने आं लाफाजोबगोन बाया मोजाङै नायलांबा जाबाय जोंनि गामिनि आरोना सनाफोर नायलांबाय थादो चलो केकआ रेडि केकआ ओमफ्राय नै इदि सिम्पोल आरोना बेस्रा माथो खालामनो बिदिनो जोंथ' गोदो बेफोरखौनो हानो मोनबावाखैमोन सिमथि जोंथ' गोदो बेफोरखौनो हादोंना हायाखै खुनु माने बावलांजोब्बायसो मालायसो जोंहा रेडि दे सनाफोर दे बिस्रा गोदोनि जुगजोंलाय बहा मिलायबावनो जोंना जिखिनि थांबायसै केक कुक मा बुस्थु पात्ता गैया दाथ' उन्दैफ्रा बहा मानियोना रेडि खालामगासिनो आरोना दे सना दे र' केन्डेल लागायग्रोनो बेबादि होननांगौ दे र' सबसे उन्दैसिन जोंनि दादि उन्दैनि फिसाला आरोना बेनिफ्राय दा नै बे फंबाय उन्दैसिननि बिबारदे आरोना जों फुरा इमसनेल जालायो आरोना सना दे हिनि जादा मिनिगासिनो जौ फैनानै आं हाला 6 years जाबाय लेखा बुरजा फरायनांगौ साइ जानांगौ इउ होनग्रासो गाखोनांगौ सना दे मालाय बेजोंसो देरदों खायाव आं गयसो जादों खोमा आजावदो दे एसे राननानै गामियाव जोंहा बेनो गाजा गोमजा आरोना एकदम रुजु रुमु बेयावनो गथ'फोरनि गोजोननाय नों फालागासे आं फालागासे आरोना बिराद ओमफ्राय आं नायनो आसोला नाने आमाइनि बार्थडे जोंनि गामियाव माने बिराद न'आ खाथि आरोना खाथि बेहाय बै आइमोननियावल' एसे गोजान जायो जेराव जों जन्म जादों बेयाव ओरैबादि ख्रि न'मोन ना माने दा बुंसैनो जों दा देखायगोन आङो खाथि आरोना टिं होनलायबा फुरा खोनालायनाय ओमफ्राय नै ओरैनो जास्ट नर्मेलि बार्थडे आरोना उन्दैफोरनि थाखाय ओमफ्राय खाथि खालानि बिदिनो बाजैमोन मादैमोनसो आरोना बिदि गैलिया जोंना थुमथाम गैलिया ओमफ्राय बै आंनि बिमाया बोरैबा जाबाय दहाय एसे लोंदों माने लानानै लोंदों आरो हांसो बेदरजों बोरैबा जागासिनो मिनिगासिनो दङ मादैया बेनो आरोना ओमफ्राय
बिजावजालि गेदेरजों बिजावजालि उन्दैजों माने आदा बथल लोंनानै ओरैबा जानानै दङ हांसो बेदरजों ओंखारथारा लोंनाय नालाय लोंनायखौ लायो नामा होनलायो आरोना जोंना मादैया आसा आरोखि गामियावहाय नायलाय ओमफ्राय आंखौ एरना दोनगासिनो दं आइया मिथिबाय ना आंखौ बबेबा नुहोगासिनो दङ बियो नुहोजोब्बाय होनलायो एकदम ओरैबादि सादा सिदा आइया दा ओमफ्राय बेफोरो इदि माने आं बेखौबो सिगांनि ब्लगसआव खिथादोंमोन जेब्ला आंनाव मानसियानो गैयामोन 300 ना माल' दंमोन आरो साबस्क्राइबारफ्रा ओमफ्राय नै बेफोर दा गय गायजोब्बाय जेरावबो बिदिनो जाजोब्बाय बाट बे जायगाया बिदि नङामोन बेयाव फुरा नारें बिफां दङमोन फेमेल बिफां दङमोन माबा माबि बिफां दंमोन सफारा आरोना ओमफ्राय बै खनायाव फायखाना दङमोन बैहाय ओमफ्राय फायखाना मा होनो नारें बिफां सिङावसो जों खियोमोन आरोना सनाफोर बेफोरनोमोन माने जों बेहायसो जन्म जादों आरोना माने सनाफोरजों गासिबो बेहायनो जन्म जादों बेहायनो जखामोन नालाय आं बिनानाव फंबाय जाखिनि दङ बेहायनो जन्म जाजोबनाय आरोना ओमफ्राय देरनायफ्रासो फोच्चा फोच्ची जायगायाव जाहैजोब्बाय माने बेनिफ्राय जेलानाखि जोङो खारलांदोंमोन बारिया माने बेयावबो ओमफ्राय बै आं आलदा ब्लगसआव नोंसोरनो देखायखादोंमोन ना बेहायबो गय बागान होननानै आइमोननि स' बेहाय थांनाया आङो क्लास 3आवल' मोनदोंमोन आरोना आं अबेबा ब्लगसआवबो खिथादोंमोन बाट आं दा गोसोखांनानै नोंथांमोनजों एसे शेयार खालामबावबाय सोरबाफोर नायाखैबा मिथिगोन ना माला थांनाय माला मानाय अबाव मा मा ब्लगस देखायलाबायदों होननानै बाट बिदिमोन आरोना सनाफोर ओमफ्राय जों देरदों बै जायगायाव ओमफ्राय जन्म जादों बे जायगायाव थ' बुंनो थाङोब्ला नों बहा जन्म जादों होनबा आं बेहायसो होननांगोन आरोना बेनिफ्रायबा जोंहा सिन्था गैया माने मा बेनि खाथियावनो लाइब्रेरि बेयावनो फुरा बैसागो फांसन आरोना सनाफोर ओमफ्राय फिल्डआवबो जायोमोन माजे माजे बाट थांनाय बोसोर फिल्डआवबो जायो जानाया ओमफ्राय फिल्डआव अखा हाफ्लाङोबा दैब' जायो आरोना ओंखायनो बांसिन बेयावनो खुङो स्टेज फाखानि स्टेज लुबाय दा गोदो जोंथ' बैसांनि स्टेजसोमोन सोमावग्लुंजोबलायनाय जों मोसायोमोन आरोना सोनाफोर गोदोआहाय बेनिफ्राय दाथ' एकदम सिमेन्टनि स्टेज खालामबाय बाट मोसाग्राफ्रा सोमावग्लुंग्रा गैला आरोना जों बायदि गुल्लाब गुथाब मोसाग्रा गैला खाम जथाजों ना मा होनो सोनाफोर गाज्रि मोननो नाङा दानि जेनेरेसननि सोरबा नायदोंबा आंनि बिनानावमोन गाज्रि मोननो नाङा दे सोनाफोर आंनि गामिनि नायफ्लांदोंबा आरोना गाज्रि मोनथार नाङा नोंसोरबो एकदम थिगसे मोसा सिमेन्टखौनो गुगा होनो नाजालाय आरोना सोनाफोर एनिफ्राय सोनाफोर बैसिना एसे जानाय लोंनाय लाहार फाहार आंबो हेल्प खालामसै देखायनांगौआ बिदिनोसै बेहाय बारिया बारा गुवार नङा दादिबो गैखाला ओमफ्राय बिदा फंबाय सानै बेयाव बाबुमोन दं आरो ओमफ्राय मादै आं सानो आंनि भिडिअखौ नोंथांमोना बिदि बार्थडे सार्डेनि भिडिअखौ बांद्राय इन्ट्रेस्ट होनानै नायनाय नङादां अब्लाबो आङो शेयार खालामो आरोना देनां आं जायखि नायो नाया बे जेबो नंला आंनि फंबाय दुइसिन आंनि काजिन फंबायानो जाहैबाय जायखौ नुबाथाय जों इमसनेल जायो आरोना बिदि जन्मफोरखौ आं लोगो मोनाखै आं हाबा थाबा जाखांनानैसो बे बाबुआ जन्म जादों आरोना बावाखैनो जोंनि बाबुनो उन्दैसिन दासो 6 बोसोर आरोना ओमफ्राय बेखौ नुबाथाय आं बिराद इमसनेल जायो मानोबा फंबाय उन्दै माने किउट साफोरबा मोनो आङो ओमफ्राय दाबो बोरैबा इमसनेल मोनगासिनो आङो ओमफ्राय जेबो नङा दे इमसनेलखौ साइडआव दोननोसै आरोना मानो मोनोसै आरो बोरैबा एटाचफोरबा मोनो बेनिफ्राय मा होनो मादैया ओमफ्राय खालामलायला होनदोंमोन गावखौल' लांनानै बिजनियाव माबा मोनसे जाहैनोसै होनो ओमफ्राय बाट मैया थाख्रिजोंबो फैफ्लांबायना ओमफ्राय नांला दे आंनि फिसालाफोरनोबो आधा केजि केकखौनो आं बायखायो ओमफ्राय आं बाबुनि नामैबो आधा केजि केकखौ आं बायगोन होननानै मादैखौ बुंबाय ओमफ्राय आं 200 थाखानि थाइसेनि चक्लेटखौनो बायनानै गथ'फोरखौ माने खुसि जाहोगोन होननानै नों जास्ट लाल सामुरुल' रेडि खालाम मादै होननानै आरोना थ' ओंखायनो जों दा फिसा सेलेब्रेसनखौ खालामबाय सनाफोर गाज्रि मोननो नांला आं देनां मेम'रि हिसाबै नायनो गावबो देरबा नायथों होननानै बे ब्लग्सखौ बानायदों आरोना ओमफ्राय गामिनि माखासे मादै बाजिमोनाबो ओंखारजायो जोबानि ब्लग्सआव होननायखाय गोसोआ आंना उत्साहिक जाबाय आरोना सोनाफोर स' बेनिफ्राय जाय थांनो लागा गरम जाबाय थादोंमोन हासबेन्डआ आंना दा फैगोन दुगैखां लोबखां आरोना मिथिला आं जेब्लाखि फैदोला ओमफ्राय मादैया ब्लग्सआव ओंखारा होनबाय थादों मानो होनबा गाहा दुगैयाखै जाहैदों मैयाबो ब्लाउसानो गानाखै दिनै दुगैयाखै नालाय अब्लाबो साइडै एसे देखायनोसै आङो आइयाथ' मिनिगासिनो हाखा हुखा सानैजों आधा बथलनि बारा लोंदों बिसोरो हांसो बेदरजों बिराद गोबाव जाबायमोन जाहैदों आइया सानैजों बिराद मिला मिसाथार बिजावजालि गेदेर आरो बिजावजालि उन्दै ओमफ्राय मालाय नैबेखौ गिफ्टसखौ मालाय आब'आ होबाय आरोना बिनानावा होबाय आरोना बेखौ मोजां मोनदों नोङो आब' होनाय गिफ्टसखौ मोजां मोनदों पेन्सिल आरोना आब' गेदेरा केक चक्लेट ओमफ्राय आब' उन्दैया बक्स पेन्सिल ना देनांहाय गिदिर देरबावबाथाय माबागोन दे सना दे गिदिर केक बानायगोन दा इसानाबो दाबो बिदिनो केकआ बिदिनो बायो बिदिखौनो होखायो आं दे सोनानै दोनदो आरामनो ओमफ्राय पेन्सिलखौ मोनफा लिरबाय था दे लिरनो होबाथाय दे ओमफ्राय ओरै साहा बहायबाय आरोना नै ओमफ्राय नै एबारना बिब'मोनहाबो आरोना एसे इसिं खनायावनो ना मा होनो बिब'
aku bisa tetap mana बिराद नै बियोथ' एकदम बाहानि खाथियावसो एक्सपार्ट नायहाबबाय आथुनावबो थाखो बिलाइखौ दे नाङा दे थाखोमानायखौ लाखाया आङो आंनि भिडिअ नायबानो आइ थांसिगोन बेखौ नोंखौबो लाखालामोन आं आजा फुल मोनसे मावजा होजोबना एसे ओंखारबावनोसै जाग्रोनोसै आंबो ना बिमा बुरै नालाय आंहाबो बारा गोबाव कन्ट्रलाव थानो हाया नायलांबाय था सनाफोर दे आं एसे मोजां लाबोनो सेस्था खालामबाय आं मा देखायलांनो हाबावो जोंनि गोदोनि सेस देखायजोबगोन आङो ओमफ्राय न'फ्रा थानो आन्था फाक्का जाजोब्बाय बयनाबो एफा एफा गोदो जोंनि समावथ' थुरिनि हा ओरैनो हानि खुनुरुखुम खुन्थियानि बिदिल'सोमोन ना सनाफोर आगोलनिथ' थाबाय थाया जेने थेनेबाबो आजिखालि माने थानो आन्था फाक्कानि न'आ जायो बांसिनानो आं सानो बाट लासैनो जायो आरोना सरकाराबो दाना गंसे होयो ना सनाफोर आंनि साननायसो दे बारा बुंथारदोंबाथाय माफ खालामबानो जाबाय आरो ना मानो लायाखै आं र' आइनो मानो होआखै नोङो आया मिनानै जाया हनै फाग्लिसो फैसा सानबाय जोंहा फंबाया बिसिबां जाखारखो बिब' साननानै होग्रा दे ओमफ्राय आयंआ बेसेबां होखो नोंनो बे आयंआ 100 थाखा 100 रुपिस होदों ना 100 होबायना फैसा होनबाथाय मालाय जि मोजां खुलुमलायो आरोना थांलागाफोरखौहाय ने थलायना बेसे मोजां खुलुमो नङाबा खुलुमा नामा 390 वाव 390 आरो मोसौआ बाखिनबावदोंसो सोरबा जा खामलाजोबगोन जों दायो होबावगोन न' खाथिया बाखिनो दायो न' खाथिया बाखिनो जा खांनानै होलांजोबगोन जों फंबायनो रावबो गवा खोनाबाय फंबायनो खांना होलांजोबगोन जों रावबो गवा बाखि होननायफोरानो थांगासिनो दं जों आयै सना बिमाखौबो खुलुमलायथारबाय बिमाया 20 थाखाजों एकदम फैसाखौ लाफिनो मालाय लगे नांलाय हे आबुजों नांलाया थांसै आरो लासै ना दहाय फिलफिलिजों फैदोंमोन बिजा लानानै फैबाय जोङो लिलि लालानो ओमफ्राय बिफाजों फिसालाजों बिसोरबो स्कुलजों फैबाय हुरमुर थांबाय मालाय जों थाबायलांसै लासै ओमफ्राय आं मोनसे जायगा शेयार खालामनो सानदों जायखौ आं दहाय बुंदोंमोन आरोना सनाफोर बैसागोनि बेहाय बैसागोनि फांसन जायो आरोना जोंना ओमफ्राय बिजिनि एरियायाव जोंनानो सबसे पुरानासिन फांसन आरोना बिजिनि एरियाल' नङा चिरांफ्रावनो खोमा बेसेबां गैयानो होनजायो BTC आवनो गैयासो होनसिगोन आं सोरबा दंबा रायहरसिगोन सोरबाफोर दंबा खिथाहर आरो नोंथांमोना बेसेबां भिडिअखौ नायलांबायबा बे नोंथांमोननि बैसागोआ खुंगा बेसे जाखो 52 52थि खुंबाय आरोना ओमफ्राय बे साननायनि समनिफ्रायसो आरो खिन्थु बेनि आगोलावनो सानबावाखैसो जाहैदों बाबामोना बुंदों आरोना ओमफ्राय बाबामोन साननायनिफ्रायहाय 52 इयार्स जाबाय आरो बैसागो फांसना ओमफ्राय नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय नोंथांमोननि जायगायाव बेसेबां बोसोर खुंखो बैसागोखौ लिरखायोना मिन्थिखायोना आसा खालामबाय नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरगोन होननानै आरोना ओमफ्राय आगोलावथ' बिदि नङामोन दंफांनि होननाया आं दहाय बुंनाया ओमफ्राय दा बिदि स्टेज लुगासिनो दं आरोना ओमफ्राय जायगाया एसे फिसा आरोना ओमफ्राय फिल्डआव खालामहैनोबा गामिनिफ्राय एकदम एक्सट्रा जाहैयो नालाय ओंखायनो फिल्डआव एसे थांखोनो बायो ओमफ्राय बेहायबा गामि गेजेराव एकदम सेन्टार आरोना गामिनि गेजेराव बेहाय आरो जोंहा उन्दैनिफ्रायनो बेहायनो बाब्राबबोनाय ओमफ्राय लांदां बैसागोखौ बे जोंनि खाथिनि फिल्डआव खालामहैयो आरोना गामिखौथ' आं दा एक्सप्लर खालामबाय थानो हाला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा फुरा नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय जों लैहोर थाबाय आयै फेनाया मा खारबाय नोंना सिरि थालायो नै गावखौबा मालाय एसे सानैजों एसे लादों आरो दिनै हांसो बेदर नालाय जेबो नङा बर'नि न'खराव बेफोर थाखायो लाजिनांगौ जेबो गैया थेंक इउ स' माच